हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दिनै बिराद गोबावनि उनावहाय मोनसे मेथाइ रेकर्डिं खालामनो थांगासिनो आं टंग्लायावहाय अमरदानि स्टुडिअ'आवहाय ओमफ्राय बे मेथाइआ माने नोंथांमोननि थाखाय लाना फैदों नोंथांमोना एसे मोसाथों होननानै लाना फैदों आरोना मोसाथावना मेथाइ ओमफ्राय दा क्रिसमासनि ओमफ्राय टिन कनफारेन्स इउथ केम्प बेफोरावहाय जों नोंथांमोना मोसानो हासिगोन आरोना दा बे मेथाइखौहाय मिजिं बरगयारिया कम्प'ज खालामदों ओमफ्राय बिराद मोजां जागोन माने मोनदों आं मेथाइखौहाय मिउजिकखौहाय बिराद मोजां होयोबा अमरदायाना ओमफ्राय दा बेखौनो खन थांगासिनो नोंथांमोनजों एसे एनै आं शेयार खालामसै नोंथांमोनाबो एसे नायनानै कमेन्ट्सफ्राव खिथादो माबायदि जागोन मेथाइआ मोजां जागोन ना मोजां जाया बेफोरबायदि भिडिअ लाना फैगोन आङो बे मेथाइनि मिउजिक भिडिअबो लाबोगोन ओमफ्राय नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय सराय थांगासिनो आङो नै फंबायखौ नेगासिनो लामायावहाय फंबाया भिडिअ नुजानो लाजियो माने आंखौ देखायथारना दै जोलथार ओंखायनो नेगासिनो आङो र' जोंनि बारि बारबाय नुदों दे आं इमान आराम फुगारबाय गारिखौ ओरैनो सान्दुङा बरिया दासो लामा मोनदों मोजां मोनदों हा लामाखौ बेलेग नुबायलै एसे जायगाफोरखौनो कलेजाव फैबा साइकेलजों दांबोयोमोन जोङो हारसिंनो मेंगुलायनाय उदै सागुलायनाय हाबोमोन दा नैबे सिंथिं आन्दायलायबावबायसो आं औ नैथिं बेनो जाहैबाय अमरदानि न' फाइनेलि सफैबाय स्टुडिअ'आवहाय हाबदों दायो सिङाव हाबनोसै ओमफ्राय नायदो नोंथांमोना बिराद गोबाव जाबाय फैया खै बोसोर जाखोथाय आं फैया अमरदानि स्टुडिअ'आव बोसोरथामसो जाबाय ओमफ्राय नायनोसै लोगोफोर माबायदि जाना दं हालोदा जों सिगां कलेजाव बे टंला कलेजाव फरायबाय बेफोरबायदि गैयानोमोन गैस्रायानोमोन बेफोरो बिदि फानग्रा गैयामोनथ' बेफोरबो गैयामोन बिथिं सा लोङोमोन जोङो बिथिंहाय गैला माथो सोलायजोब्बायना बेफोराव सा लोंहैयोमोन जोङो ओरैबाय जोंनि टंला कलेज ओइथिं जाखाबाय औ लामाखौ नांलायदों बिराद गोबाव जाबायना औ बे मालायनि नामा आंनि लामाया मोननै बैखामोन आंनि जाहैबाय बिथिं नोंसोरनि जाहैबाय ए औ आरोना फ्लास अन जादों नायदि खोमसिना दं लाइट अन होथ'वाखै इसे जाबाय गोजांहांबाय दाना इन्टारेस्ट गैला दा एसिनि हट गैला बेनोथ' खनखांबाय लोगोफोर गारमाया रानथाबजोब्बाय आंना थांसै फिथाफोरानो जाला माथो सा लोंसै थांसै ओमफ्राय सा गोथाव मोनदों नामा टंला कलेजनि मानसिफ्रासो मिथिसिगोन दा बेखौ जोंथ' मिथिला बिराद जों गोदोनिनो ना टंला कलेजनि गोदोनि स्टुडेन्टसो जोङो बुरिबाय